क'क्राझारनि बर'नि फिसा अपुर्न नार्जारिया वुमेन्स लीग फुटबल टुर्नामेन्टनि मोनसे मेच गेलेनायाव हेट्रिक गल होनानै हादरारि थाखोनि फुटबल गेलेमु फोथाराव मुं आर्जिनो हादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ आसामाव फैनानै गासै गंस्नि केन्सार देहा फाहामसालिफोरखौ बेखेवनानै होयो। फैगौ 1 मे खालारखालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै मिरु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोजोन आरो खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि टोल गेटआव थांनाय मंगलबारखालि गंसे ट्राक गारिया गिथाव महरै सौग्रावफैदोंमोन। आरोबाव फिन खेबसेबाव बेबादिनो गिख्रंथाव जाथाय जाफिनबावदों, जेराव बे जाब्रबथायाव टोल गेटआव खामानि मावग्रा सासे हिनजावसाया गोब्राबै जोखोम जादों। अल इन्डिया SATS नि बानजायनायाव बिटिआर हालामनि सिङाव थानाय मोनबा जिल्ला उदालगुरि, बाक्सा, तामुलपुर, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि लाइमोनफोरखौ एयार इन्डियायाव मोगा-मोगिनि गेजेरजों साख्रियाव थिसननाय हाबाफारि खुंदों। मानासनि औवाबारि रेन्ज हाग्रा बिबानगिरि अलकेश दासनि दैदेननायाव मानास हाग्रामायाव खासेवजों लोगोसे आयेन बेरेखा फलान हमदों। हमनो हानाय आयेन बेरेखा फलानखौ लाबदांगुरिनि निरन नाथ होननानै मोनथिनाय जादों। हजायाव पुलिसा 1 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 6 सुरां फालांगिरिफोरखौ हमदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरा जाबाय हजाय लंकानि बाहिदुर रहमान, मराजारनि जियाबुल रहमान आरो तासुद्दिन।